तुम्हारा नाम तो क्या असल भाईटी? थॉमस। ये पहाड़ का पानी को बेहतर फिल्टर बनाने की कोशिश कर रहा है ये झरना को। ये बहुत एक्सपीरियंस आदमी है वो लोग, देखिए बहुत स्मार्ट है वो लोग, जबरदस्त गरम बिथांमोना। ये जगह जो है इंडिया और भूटान बॉर्डर के बीच में है, जो उदालगुरी डिस्ट्रिक्ट और फेमस राइनो रिजोर्ट ट्री हाउस रिजोर्ट के बीच में है। अच्छा अच्छा। आरो गोजान जाबावो जोंनि थाखाय लामाया जेबो थिक मोनाखै आरोना बे दैया बेसेबां गोबावसिम थागोन आरो बेलेगावथ' जों खुरि बारनांगोन दा नैबे हाग्राखौ बारनांगोन आरो बारबावनांगोन जों ओजोंहाय पाका बान्दो दङ खर'आव पाका बान्दो दंबावो बिथिङाव जों थांनांगोन आरोना। आच्छा आच्छा। बिनि जोबोद बेसेबांसो किल'मिटार गोजानाव? ओरैनो जोंनि गामिनिफ्राय लानानै 4 किल'मिटारनिफ्राय बारा जागोन आरोना। आरो खस्थ' लामायाबो अन्थाइ गोजा, साइकेल सलायनो हाया आरो फुङावबो जों फैद्रायनो हाया, मैदेरनि थाखाय गिनो गोनां। बोरैबा जि लामायाव मैदेर मोनोबा जोंनि थाखाय बहुत गिनो गोनां आरोना, बेनि थाखाय जों फुङावबो फैनो हाया। स' नोंथांमोना खोनाखाबाय बेनो जोंनि आरो हाजोनि सुबुंफोरनि खस्थ'आ गरसे दैनि थाखायनो जोङो गोजानाव फैनो गोनां जायो, टाइमखौ जोङो नस्थ' खालामनानैबाबो बेखौनो बुंनानै दोनथ'बाय आरोना। स' नोंथांमोना खोनाखाबाय आरो बे जेबोआनो नङा, एकदम गोजौ हाजोआव बिथांमोना थांबावनांगोन, दै लायबावनांगोन। स' साननानै नायदो, जोङो न' गुदियावहाय दंखल गायनानै जिबायदि गोसो बायदि दैखौ बाहाय। लोगोफोर, दैनि आंखाला गुबुन स्टेटआवबोल' नङा, जोंनि बड'लेण्डआव दं, जायफोर हाजो सेर सेर संसार जादों आरो जायफोर सुबुङानोखि बड'लेण्ड आन्दलननि मुङाव बयनिख्रुइबो बांसिन खस्थ' मोननांनाय, मानोना बै हाजो गुदियाव थाग्रा मानसिफ्रा बै दोलोसेखौ गोबां हेफाजाब होनायनि दारा पुलिस मिलिटारिजों गोबां खस्थ' मोननांदों, भुगिनांदों, बा दिनैसिम बिथांमोना दैनि आंखालजों गोदो जेरै दं दाबो दं। सानसेनि दिन बारनो थाखाय 4 किल'मिटार बिथांमोना गावनि जिउखौ गिनानैब्लाबो जिब जुन्थुनि लामा दान्थे दुन्थे दै लायनाया गोरलै खोथा नङा। बिथांमोननि फारसे जोंनि गोरों गोराफ्रा साननांगौ। जेराव बरिंनि प्रयजन गैया बेफोराव दिनैनि थारिखआव एभेलेबल बरिं। खुद आंनि दिमाकुसि, आंनि गामिया खासिबारि, बेवहाय बरिं, जेराव माने 10-15 फुटावनो एभेलेबल दै आरो बिदिनो गोबां दं, जे माने 20-30 मिटारनि गेजेरावनो डाबल बरिं दङ, जों फोरमान होनो हागोन। थ' बिदि एभेलेबल बरिं गाहायाव होनायनि जेबो खामानि गैया। जुदि बेफोर बरिंखौ हाजो गुदियाव जुदि होफैबा बिथांमोननि जिउआव ना इसोरखौ मोननायफोरबायदि जागोन। बयनिख्रुइबो देरसिन इसुआ दैयानो। सना बड'लेण्डनि गेदेर गोलाव नोंथांमोना उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दारावनो दङ राइन' रिजर्ट ट्रि हाउस रिजर्टनि साखाथि फाखाथि थानाय गामिफोरा जिबायदि दैजों खस्थ' खालामनानै गावनि संसारखौ खुङो, बेखौ नोंथांमोना एसे नायदो। आरो नोंथांमोना होआ नङा होबाय खना खनला बे हाजोआवबो एसे बिथांमोननि गांनाय उखैनायखौ सुफुंफैदो। बेनो बे भिडिअ खालामनायनि गुबै उद्देश्य। हायोबा नोंथाङा एसे शेयार खालामनानै खस्थ'खौ गेदेरफ्रा नुथों। एसेबां खस्थ' जायगा होनना नोंथांमोना बे जायगायाव रावबो बिहामजो हरा। साननानै नायदो बोरै सोलियो हाजोनि मानसिया।